गिबि गिबियावनो दिनै बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो बयनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जोंहा मुरमेला गामियाव गाजा गोमजाय जोंहा बेखौ बुङो एम्बौ हाबा होनना बुङो। बे थासारिया जोंहा आबै आबौनि दिननिफ्रायनो सोलिबोनाय आरो बेबायदिनो दिनै जोंनि गामि आफादा बै एम्बौ हाबाखौ गाजा गोमजाय खुंनाय जादों। दिनै बेखौनो आं नुनो मोनदों जे गामि हिसाबै बयबो खौसेथि जानानै दिनै बे फोरबोखौ खुंनाय जादों। जोंहा बर' हारिनि बियो मोनसे जोंनि सिगांनि मोनसे परम्परा। जोंखौ थिनबोदों आबै आबौआ जोंनि हारिखौ मारै खौसेथि लाखिनो हायो आरो जोंहा जोंनि हारिया दिनै आबाद मावाबा मोनजाया। जोंहा बे फोरबोआ जोंहा मोनसे जोंनि माने बे बुहुमनि माबादो मोनसे लोब्बा दोङो। दिनै जोंहा फोथायनाय दोङो दिनै जोङो आबाद मावाबा जोंनि मानसिया मोनजाया। बेनिखायनो जोंहा दिनै बे आबादनि सम जोंहा बे बोसोराव अखाया एसे खम गोलैदों। बेनिखायनो जोङो दिनै आनान गसाइखौ दिनै बे दिनैनि फोरबोनि दारा जोङो खावलायफिनदो जोंखौ आबाद मावनायनि थासारिखौ गोख्रोङै जोंखौ मदद हो आरो बेनिखायनो जों आनान गसाइखौ दिनै गोसोखांनानै बिथांनिसिम जों आरज गाबदो। दा जोङो जोंनि परम्पराखौ लाखिनांगोन। आङो मिथिनाय मथे बोसोरब्रै बोसोरबासो दिनै बे फोरबोखौ खुंनाय जायाखैमोन। दिनै देग्लाय खुंनायखाय आंबो एमसिएलए हिसाबै दिनै फैनानै बेयाव हेफाजाब होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाबो दिनै मेडिया हिसाबै बयबो गोख्रोङै दिनै बाहागो लानायनि थाखाय आङो एमसिएलए बा गामि आफादनि जानानै सासे गोख्रों सुबुं हिसाबै नोंथांमोनखौबो साबायखर बावबाय आरो दिनैनि बे हाबाफारिया गाजा गोमजायै जों रंजानांगौ आरो जोंनि परम्पराखौ जों लाखिनांगौ। आं बेखिनिखौनो बुंबाय।